दै होबाय थानांगोन ना सानफ्रामबो दै होबाय थानांगोन ना ए दै होबाबो बोरै जानांगोन दा नै लाइन लाइन गायजोब्बाय देरबा मोजां नुगोन आरो बोरमा जानाय मोजां बोदोसो गोरानो गोरादो नेब' बोरो नेब'खायलाय सान्दुं गोसाफ्रावलाय मा गायहोलाबायोब्रा होनदो हो लामायाव गायदों ना अबाव गायदों होलानो खोमा हा बिराद मोजां समायगौ मैगं होयोबा गामियाव हाबनाय गिमलायमोन आराम फायबो जागौमोन ना मा दा बल जोगोन होनदों नामा बल दा मिथिया आङो बोराय सेंग्रा जोदोब्रा दायो जोगोन ना जोआ खबर गैथ'आ आं खबर गैथ'आ आमथिसुवायाव जोयोना बोराय सेंग्रा बल जोनांगौमोन नेमावथ' दंखाथारो दा मा ओमफ्राय नेट बे हाग्राखौ सनस्रांनानै नेट हो बे हा थुबायनाय थांना थाङा जों थाङा बोरमा रोल जाखोना बहाय नेट होनांगोन बोरमाखौ गावखागोनसो सान्दुं गोसायाव खस्थ' बानायगासिनो ओमफ्राय गथ'फ्रा सान्दुं गोसायाव दिसे खादाखौ लानांगौ सान्दुंआबो जिबायदि गोसा जोंनि गामि बुंनो रोंला आं खोथाखौ माने गायबाय बेखौ गामियावनो जोथोन लाबाय ओमफ्राय सरखारनिफ्राय माबा मोनसे बेनिफिट मोनगोन नामा होनना जेनेबा बेनिफिटआथ' जेनेबा रां मोनगोन ना माबाफोर मोनगोन बिदि आरो ओमफ्राय खोनानायखौ आं फार्स्टआव जेनेबा जाबायदि हरदों बेखौ आं बांद्राय मिथिजोबाखै ओमफ्राय रायजोआव मा रायलायदों बेखौ मिथियाखै आरोना नों मा बुंनो नामा मिथिगोन नामा जेनेबा रायजोआवदि गायहोबाय रायजो जेनेबा गामि गायहोबाय बे सरखारनि बिफांखौ ओमफ्राय सरखार बेखौ जेब्ला हरफिननांगौ सम जाबाय आरो हा ओमफ्राय हरफिननांगौ समाव जेब्ला बिसोर सरखारनिफ्राय जेनेबा मा हरफिनगोन जेनेबा गामियाव रां अनसुंथाइ मोनगोन बायदि आसा मोनगोन बायदि ना माने बिफाङा मोजां जायोब्ला आरोना नायनोसै उनाव समाव मोननाय जायो देरजोबगोरथोंसै ना जायखिया जों जोथोन लानोसै आरो नायनोसै दे बिदिनो जाथोंसै जायखियाथ' सरखारनिफ्रायथ' अनसुंथाइ मोनबाय थायो होनजायो आरोना माबा समाव बेनो आरो बेखायनो गामि ओमफ्राय दा नै बे रायजोनि बिफां गायदों बयबो दा सान्दुंबो गोसाथार मा थाइजौ जादों नामा गोथाव जादों ओमफ्राय गोदैबो दङ बेयावलाय मा लाखो बेयाव गामसायाव बेयाव थाइजौ दङ दा जानो नागिरदों जानाय ना ओमफ्राय दा मा मावगासिनो दा नै रायजोनि खामानि ओमफ्राय हाग्रा एवदों मा बिफां होनदों बेयो बेखौ मा बिफां होनदोंमोनथाय गांगु उग्रु रायजोनिया माबानि आरोना सरखारनि ओमफ्राय बेसेबां बोसोरजों हरफिननांगौ नों गायनायखौ गोसोआव दं मा बबेयाव गायदों ओमफ्राय देनां बुं माने गिदिर जाबा बुंबानो जाबाय माने बे आं गायनाय बिदि बुंनोसैब्रा बुंदों फ्राय मथा-मथि आं गायनायखौ आन्दाज दंखायो दा ओमफ्राय आं बेखौथ' आं गायदोंलै नुबाय आं गायनाय बेसेबां थांदों होनलाय ना बुंनो हागोन आरो बिलाइआ जेनेबा बे मोनसेल' खिलिदोंमोन नोंलाय गोसोआव गैया मा अबाव गायदों दङ गोसोआव दं ओमफ्राय बुंनो हागोन आरो ना देरबा बुंनो हागोन बे आं गायनाय ओमफ्राय हाग्राबो एवदों आरो ना माखासे जिरायना दं आरो सायाव माखासे जिरायना दं सायाव ओरैबो गायगासिनो नै बेयाव बे हाग्रा एवजोबदो हाग्राया लांदां जाबायना नै लांदां जागोन ना बेखौ हाग्रा एवोबा थाबायनो मोजां जागोन ना मोजाङै एव ओमफ्राय नेट होगोन दा ना दा नै जोंहा साहा फुदुंसै खामानि मावग्राफ्रा
मेंबायनो बेखायनो दा साहा फुदुंनानै होनायबाय ओइ सिनि लाबो थाबनो सिनि दालाय सं दासो सिनि होखांलाय लांबाय ए मालाबा होबाय सब रेडि सब रेडि माबायला बे तेजपातालाय আদা আৰু কিবা আদা আদা আৰু তেজপাত ডালিবা বাকি আছে টেস্টি বনা ভাই সুগার দিছি না পুরা টেস্টি साहा फुदुंनायसै जों मावग्राफोरनि थाखाय जों एसे लाहार फाहार साहा बानायदों नोंथांमोना फारि फारि नायलांदो र' नुगोन जाग्राबो लाबो जाग्रा सौहैबाय जाग्राबो एकदम खम दामैसो मुरिसो जायो जोंहा माने क्लाबाबो जि माने मोजां नङा ना नै माने एकदम बायला जिलासो क्लाबानो मोजां नङा ओरै फै देखाय बेखौ क्लाबा बायला जिलाबालाय मा जानो नै बायला जिला मालाय जानो सिला लारि लारि दोननोनो जायगा गैया बावसो नै बबाव दोनो गासिबो सनानि जाजोबनाय सना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा सातथा देरहानाय सातथा बा बेयो जाहैबाय सिलफ्रा जाहैबाय बल फुटबल माबायाव जेन्टेलमेन स्पर्ट्स क्लाब बे मोनजोबनाय आरोना नै गासिबो ओमफ्राय नै अबस्थायानो गैया आरो जोंनि क्लाबा माने एकदम अखाबो सेरो अबावबा ओमफ्राय अबावबा गोजौआव थिखोनांगौ जायो ओमफ्राय दैयाबो ओरै फैयो नै दोननो जायगा गैया माल माथा एकदम लांथिं खाथिं जाना दं नै एकदम मोजां होनबाय खोख्लैबाय मा बुंदोंब्ला दे एसे मोजां आरो खामानिखौथ' मावगोन मावाखै ओरैनो दं मुरिया मोनजाथ'ला आरो नायदे बे हारसिं रज'ना